Hi everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आंहा बिराद बुरजा केक अर्डार दंमोन आरोखि ना। ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय आरोखि ना। बोरै मेनेज खालामखो आङो। ओमफ्राय आङो दैनि फिथा बानायगासिनो आरोखि ना। बे दैनि फिथाखौ माने मिस्ट्रिफोरनो होनो थाखाय बानायदों आरोखि ना। ओरैबादि जुलुम जाखायो माने बुरजा केक अर्डार फैबा आरोखि ना। मर्निं टाइमावनो आङो बेखौ बानायदों आरोखि ना। ओमफ्राय डिउटियावबोथ' थांखानांगौ। इजा बानायगासिनो केक नै मोनसे रेडि जाना दंखायो, बेखौ सोनोसै। गावब्रुजोब्बाय जाथारसिगोन फिथा जागौमानि। ओमफ्राय आंनि केक अर्डारा 23 केजि अर्डार दंमोन आरोखि ना हाबानि थाखाय। ओमफ्राय बेखौ आङो सानथाम सिगांनो मोदोमखिनिखौ बानायखानानै दोनदों आरोखि ना। मानो थाखाय आंना अभेनाबो फिसा, ओमफ्राय सानसेयावनो बानायनो बिराद खस्थ' जाखायो आरोखि ना। बेनि थाखायनो आङो सानथाम सिगां खालामदों, ओमफ्राय सानसेयावनो फिनिशिंखौ खालामनोसै आरोखि ना। जि दिना गाबोन बादियाव हरगोन नेक्स्ट दिना सानसे सिगां बानायबाय आरोखि ना। ओमफ्राय जि दिना खालि आङो फिनिशिं खालामदो ओरैबादि माने सानसे जिरायनांखादों आरोखि ना। ओमफ्राय माखासे बानायनानै आङो फ्रिजाव सोना दोनदों। ओमफ्राय क्रिमखौबो रेडि खालामखाजोबनानै दोनदों आरोखि ना। बेनो आंनि केक माखासे केकआ, हाबानि केकआ। मानो होनोब्ला सिम्पोल डिजाइन होदों आरोखि ना आङो जास्ट ओरैनो। ओमफ्राय हाबायाव जि केकखौ माने वेडिं केकखौल'सो आङो डिजाइन होदों आरोखि। नायलांदो आंनि वेडिं केक डिजाइनखौ माबायदि नुदों। माने बिथांमोना गाव गावबागाव डिजाइन हरखादोंमोन आरोखि ना। आङो बिनि थाखायनो जेरै डिजाइन हरदों बिदिनो डिजाइन खालामनानै होनायसै। नोंथांमोना माबायदि नुदों आंनि वेडिं केकखौ अननानै खोन्थाहरसै कमेन्ट्सआव। ओमफ्राय आङो अखानायै फिल्डआव थांनायनि मोनसे अमृत बिक्षय आन्दलनाव मा दंफां गायनायाव मा दा माने 10,000नि फर्म फिलआप खालामनायाव मा काहानि जादों आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायगोन दे। नायलांबाय था, ओरैबादि माने जकिं माने मिनिथाव जाखादों आरोखि ना। आरो डेटो सुंदर फोटो पुश करना बाबू Diraba people sing deh cuma tenang. Apa udah pada आई थांदो दे आई दे आं दे Ay, badai ibilan nosole. Kyo iman 2 nambari kamu koriase. এইটা 2 নাম্বারই না হয় বাইদো 2 nambari hoito. Kyo 2 nambari no hoy. ओमफ्राय नै नोंथांमोना नुदोंना फट'खौ। ओमफ्राय बिथांमोना माने दंफाङा थैदों आरोखि ना। ओमफ्राय थैनानै बिथांमोनखौ गायनो होखादोंमोन, खिन्थु बिथांमोना माने खोथाखौनो लायाखै आरोखि ना। ओमफ्राय बिसोरो मा खामानि मावदों, दालायखौनो लानानै माने गायनानै माने श'नि थाखाय माने फट' लानानै फैदों आरोखि ना। ओमफ्राय बेफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामाखै, लाखियाखै आरोखि ना। बि सानैनाल' जायाखै, गोबाङानो बिदि लाबोबावदोंमोन। ओमफ्राय हरजोबफिनदों आरोखि ना। ओमफ्राय बिल' नङा, गोबां फिसा थानायफोराबो माने गावनि फिसाफोरखौनो माने खम होननानै खोन्थानानै लालायनाय बायदि जादों आरोखि ना। बेफोरखौबोथ' NRCयावनो मोनथिखाजोबगोन ना। थगायबा मालाय मानो थगायनो गोनां खोथा। गावनि फिसाखौनो 10,000नि थाखाय गावनि फिसाखौ दोनखोमानायाथ' मोजां खोथा नङाना। आरो गभर्नमेन्टआ दंफांबो होदों लोगोसे आरो 10,000 थाखाबो फैसाबो होनो ओंखारदों। बे दंफां फांनैया थांना थायोब्ला गावनिनो, बेखौ माने एसेबां थाननांगौ रायजोफोरा। बे फांनै दंफांखौनो माने फोथांना लाखिनो एसेबां थाननांगौ दे। एसेबां बुजायसेयावबो माने लाया। जाय लानाया लादों आरोखि ना, जाय लायि बिसोरखौसो होनदों आरोखि ना आङो बे खोथाखौ। ओमफ्राय बेयो आंना गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय दंफांमोन, जा मोजां जाखानानै दं आरोखि ना। ओमफ्राय आङो केक बानायो जिहेतु केकनि नामाव आङो मोनसे सेलेक्ट जाबावनो आरोखि ना।
ओमफ्राय बे सेलेक्ट जानाया मायाव जादों बेखौ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो देखायगोन आरो मायाव थांगासिनो दं आङो बेखौ नोंथांमोननि थाखाय सारप्राइज थाबाय। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय, लाभ इउ अल।